गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि चिरां जिल्लाबासिफोरखौ आङो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय होबाय। बे जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा जे जोंहा रुनिकाटा हायार सेकेन्डारि थांनाय 2022 मायथाइयावनो बे डिक्लेयार जादोंमोन आरो क्लासआ स्टार्ट जादों। नाथाय बेयाव जोबोद हिउज फरायसाफोर दङ, जायनि थाखाय एक'मडेसननि बिराद मोनसे जेंना जादोंमोन। आरो बे जेंनाखौ जोंहा दिनै प्रमद बर' मांग्रोम बिथां दैदेननाय सरकार बिटिआर सरकारनिफ्राय 53 लाख रांनि मोनसे सेंसन दङ। आरोबाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो SSA निफ्राय 53 लाख रांनि मोनसे सेंसन दङ। मोननैजों 1,06 लाख रांनि मोनसे सेंसन दङ। आरो बेजों जोङो एडिसनेल क्लास रुम बानायगोन। मोनसे स्किमाव मोनथाम क्लास रुम जागोन बियो। बेजों रुनिकाटा हायार सेकेन्डारिया थांनाय गोलाव समा जिखि एक'मडेसननि मोनसे प्रब्लेम दंमोन, बे प्रब्लेमा निस्सय दसे समनि थाखाय जोबथ'गोन। आरो बे रुनिकाटा हायार सेकेन्डारिखौ गोदानै लुफुंनो थाखाय दिनैहाय आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारा मोनसे थांखि लादों जे हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुलफोरखौ गोदानै लुफामफिनगोन मोनसे डिजाइननि गेजेरजों। दा नैबे रुनिकाटा हायार सेकेन्डारिखौबो अलरेडि साबमिट होनानै दङ। निस्सयकै आङो मिजिं खालामदों देग्लाय 2024 मायथाइनि गेजेरावनो बे जानांगौ। आरो बे जायोब्ला रुनिकाटा हायार सेकेन्डारि फरायसालिखौ जोङो मोजां मोनसे महराव जों नुनो मोनगोन। आरो बेजों बिनि जिखिनि एक'मडेसननि मोनसे जेंना, बे जेंनाजों जोबनायजों लोगोसेनो बिनि समायनायाबो निस्सय फैगोन, आं बेखौ मिजिं खालामो।